जायनाखि सिख शेड्यूलनि बिराद बिरोधि एकदम हेंथा बेनो सिख शेड्यूलखौ धंस खालामनाय जाखाबाय। दा बेफोरबायदि अर्डार बेफोरबायदि आयेनखौ दिनै नुसेयावबो प्रमद बर'आ जेबो हेंथा होयैयाव, दिनै दिपेन बर'आ जेबो हेंथा होयैयाव, दिनै असमिया बरा असमिया जायफोर सिख शेड्यूल बिरोधि बिथांमोन गावनि गांनाय उखैनाय उदैनि गांनायखौ सुफुंनायानो एबसुनि थांखिमोन नामा रायजोफोर साननानै नायनोसै। दिनै बिथांमोननि आखलाथ' बेखौनो फोरमायगासिनो। दिपेन बर'आ जनानै था, नोङो बर' हारिनि मालाबाबो मोजां सानग्रा बेक्ति नङा होननानैसो आं नों बुंगोन। बर' सेंग्रा सिख्लाफोरनि स्पिरिटखौ, केपासिटिखौ, पटेन्सियेलिटिखौ नोंथाङा धंस खालाम। दा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, दिनै नोंथांमोननि सिगाङाव बर' हारिनि अबस्था आरो बर' हारिनि जोंनि गेदेमा माहारियारि आफादनि दैदेनगिरि माखासे बिथांमोननि सायाव बाथ्रा बुंनो थाखाय आङो दिनै नैबे BRB चेनेलनि गेजेरजों फोसावनो सानदों। दा गिबि गिबियाव बयखौबो आङो रायजो राजाखौ खुलुमग्रोबाय आरो बयबो रायजो राजाखौ आंथ' आगोलनिफ्राय गोबां बाथ्रा बुंबोबाय, बे बाथ्राफोरखौ जाहाथे नोंथांमोनहा जुदि नायदोंब्ला मोजाङै जाहाथे नायो आरो नोंथांमोनहा जाहाथे जुक्ति बाथ्राखौ माने मोजाङै बिजिरनानै नाय। आं बुंनाय बाथ्राफ्रा जुदि हारिनि खथि जादोंबा आं बेनि थाखाय क्षमा बियो रायजोफोर। आं जा बुंबोदों सैथो बाथ्राखौनो आङो फोरमायबोनो नाजाबोगासिनो दङ आरो दिनैबो आङो बर' हारिनि बे अलखद समाव जोंनि माहारियारि गेदेमा दैदेनगिरि दिपेन बर' आरो जोंनि दा राजखान्थि हान्जानि दा दैदेनगिरि जाबाय, गोदो बिथाङाबो बर' माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि प्रेसिडेन्टमोन। दा बिथांमोननि जे बर्तमाननि जे रल सासे संगठननि मालिक हिसाबै आरो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसाफोरखौ दैदेनग्रा हिसाबै बिथांमोननि दिनैनि रला माबादि जादों बेखौ नोंथांमोनहाबो नोजोर होनाया मोजां, अबजार्भ खालामनाया मोजां, एनालाइसिस खालामनानै नायनाया मोजां। जे बिथां दिपेन बर' आरो बिथां प्रमद बर' बिथां सानैनि जे जाथिनि लिडार जानानै बे बिथां सानै लिडारनि जे एक्टिभिटिस, जे बेबहार पाति, जे खोथा बाथ्रा बुंनाय, बेयो गमामायै हारि सिबिसुलानि बाथ्राफोर जादोंना। हारि सिबिसुला होननानै बिथांमोनखौ जोङो बुंनो हायोना? बे मोनसे दिनै कुइसन जादों रायजो राजा नोंथांमोनहा नाय, दिनै प्रमद बर' बिथाङा एबसुनि दैदेनगिरि जानानै आफादगिरि जानानै बेसेबा गोबाव सम बिथाङा सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय डिवाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट होननानै स्ल'गान गायबोनानै बर' सेंग्रा सिख्ला बर' फरायसाफोरनि गोसोखौ बिथाङा जै खालामनानै फैदोंमोन आरो बयबो रायजो राजायानो बिथांनि सायाव मोनसे फोथायनाय दंमोन जे आगोलाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्डआ जायाबाबो एबार प्रमद बर'नि दिनाव जागोन बिथांमोनहा रायजो राजायानो बयबो फोथायदोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङाबो बे बर'फानि जेनाखि थांखि सेपारेट स्टेट बेखौ लानानै आन्दलन खालामनानै 2020नि 27 जानुवारियाव बिथाङा गोरोबथा खालामबाय आसाम गभर्नमेन्टजों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों। बे गोरोबथायाव बिथाङा जे बिटिआर सुक्ति खालामदों, बे बिटिआर सुक्तिया रायजोफोर ओरैबायदि खहा खारग माने सुक्ति बियो जोंनि बिटिसिआव मोनखानाय गोबां मोजां मोजां दफा, जायनि दारै बिटिसिआव जोङो थाखा फैसा मोननायनि राहा दंमोन, जायनि दारै जोङो बिटिसिआव एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहो दंमोन। बिटिसिनि अफिसार स्टाफ टप टु बटम 4th ग्रेडनिफ्राय टप क्लासनि अफिसारफोरखौ कन्ट्रल खालामनायनि जे गोहोफोर दंमोन, बेफोर गासिखौबो माने कर्तन खालामजोबनानै फोजोबस्रांनानै बिथाङा माने हारसाफोरनो बा आसाम गभर्नमेन्टनो बिटिसिनि पावारखौसो बिटिआर सुक्तिनि दारै हरफिनदों। खासा दैमा दैसा बिलो बिलोमा आरो पिजिआर बिजिआरनि हानि जे प्रटेक्सन होनायनि गोहो बेखौबो प्रमद बर'आ आसाम सरकारनो हरफिनजोबदों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव चिफ एक्जिकिउटिभ अफिसार लाबोदों। बेफोरबायदिनो गोबां खहा जानाय बिटिसिनि एग्रिमेन्टआव दङ, जेरै गामि दानख'नाय। दा गामि दानख'नायखौ मैयासो जोंहा चिफ मिनिस्टारा बुंबाय जे बहुद बर' गामिया गावनो दरखास्त होदों, गाव माने बेखौ बर'नि दरखास्तखौ बिसोरनि दुखुखौ आं सुफुंनांगोन, गतिके गामिखौ दानख'नांगोन।
बे धरननि खोथा बुंबाय दिनै दाखालि दिलीप शइकियाया सिक्स शिड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक एकेलगे थानो हाया बबेबा मोनसेखौ गारनांगौ होननानै बुंबाय नाथाय बे खोथाया जोंनि रायजो राजाया माबायदि लादों नाथाय बे बिराद सिरियास बेयो बिराद ओरैबायदि खैसारखा बिसिनि बाथ्राया जेन बिटिसि आरो सिक्स ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक बे मोननैखौबो फोजोबस्रांनायनि बाथ्रा बिथांमोनहा दिनै रोखा रोखायै बिखा फोरदाननानै बुङो रायजोफोर दिनै ट्राइबेल बेल्ट एंडखौ सिगाङाव बोखारोब्ला बिनि नेक्स्ट माखासे बोसोरावनो बिथांमोनहा दिनै सिक्स शिड्यूलखौबो बोखारगोन जुदि ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकबो थाया आरो सिक्स शिड्यूलबो थाया अब्ला बर'हा मा रैखाथि दं मा रैखाथि थागोन रायजोफोर दिनै हा हु मा रैखा खालामगोन बर'आ दिनै सिक्स शिड्यूल मोननायखायसो जोंनि ट्राइबेलनि हाखौ अनाथ ट्राइबेलफ्रा बायनो मोना होननायावसो ट्राइबेलनि हाया रैखा मोननानै दं दा अब्लाबो हिमन्त बिश्व शर्माया आङो मैयानि मोनसे ससियेल मिडियायाव नुदों जे बिथाङा 15 दिननि गेजेराव माने अनाथ ट्राइबेलफोरनो बिटिसिआव हा होनांगौ होननानै अर्डार होदों अफिशियेल अर्डार होदों दा बेफोर बाथ्राफ्रा दिनै बर' हारिनि थाखाय बेसेबां पयजनास सिक्स शिड्यूलनि एक्टआ मा बुङो सिक्स शिड्यूलनि एक्टआव खुनु नन ट्राइबेला हासा मोना नाथाय बिथाङा 15 दिननि गेजेराव अफिसारफोरखौ अनाथ ट्राइबेलफोरनो हा नामजारि होनांगौ होननानै अर्डार होनाया बेसे गिदिर जोंनि सिक्स शिड्यूलनि बियो अपराध रायजोफोर आरो जोंना हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंबाय बिसिडिसि मा बेलाय बिसिडिसिखौ सिफायनांगौ होननानै बिथाङा अलरेडि डिक्लेयार होबाय जे बिसिडिसिखौ माने सिफायनांगौ दा नोंथांमोनहा रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो जे नोंथांमोनहा मोजाङै सिन्था खालामनानै नायनोसै जे बिसिडिसिखौ सिफायनायनि डाइरेक्ट मिनिङा मा बिसिडिसिखौ सिफायनायनि डाइरेक्ट मिनिङा बेनो जे सिक्स शिड्यूलखौ फोजोबनांगौ होमबा नोंथांमोनहा नायदो बे बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बुंनाय सिक्स शिड्यूल बा बेल्ट एंड ब्लकखौ बोखांनाय बे बाथ्रा आरो जोंना हिमन्त बिश्व शर्मानि जेनाखि भिसिडिसिखौ भंग खालामनानै बाहाय पन्चायत इलेक्शन खालामनांगौ होननाय बाथ्राफ्रा जोंनि बिटिसिनि थाखाय बोरै बे गनायथाव बाथ्रा जायो थारमाने डाइरेक्टलि बिटिसिखौ सिफायनानै सिम्पल पन्चायती राज लाबोनांगौ पन्चायत इलेक्शन खालामनांगौ पन्चायत सेक्रेटारि एपइन्टमेन्ट होनांगौ अर्थात जेनेरेल बे आसाम बेखौनो लाबोनो नागिरगासिनो दङ दा नायदो रायजोफोर बेफोरबादि एथ' बिखा खामथावथाव खास्रि बिस्रि बर' जातिनि बिरोधि खोथा बुंग्रा बे दिलीप शइकिया बे जोंना मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा माने बिथांमोनखौ दिनैसिमबो प्रमद बर' सीएम बिथांजों बर' एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों दिनैसिमबो फंसेबो बिथांमोनहा बे बाथ्राखौ हेंथा होआखै प्रतिबाद जानायाखै वार्निं होआखै निश्चय होथारनांगौमोन दिनै मानो वार्निं होदिया थांनाय जेब्लानाखि उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ 1 मिनिट गेजेराव हजोंहाय दिल्लीयाव फट' माने मुर्ति गायसनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिल्लीयाव लामानि नाम दोनो बे समाव सासे असमिया सेंग्राया पाठशालानि रनजित डेका होननाया बर' हारिनि एगेन्स्टै बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एगेन्स्टै ओरैबायदि गाज्रि गाज्रि बुंदोंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एक्सट्रिमिस्ट मानसि बुथारग्रा बेफोरबायदिखौ मानो सनमान होनांगौ बेबायदि बाथ्रा बुंनायखौबो दिपेन बर' बादिया माने खुनु धरननि माने गरिहना बा प्रतिबाद बा काउन्टार स्टेटमेन्ट बिथाङा बुङाखसै बा दिलीप शइकियानि एगेन्स्टैबो बुङाखसै हिमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्टैबो बुङाखसै सिक्स शिड्यूलखौ सिफायनो नागिरनायखौ प्रतिबाद होआखसै ओमफ्राय रनजित डेकाखौबो जेबो बुङाखसै आरो दिनै मोनसेनि उनाव मोनसे गोबां आयेन दिनै ट्राइबेल बिरोधि सिक्स शिड्यूल बिरोधि माने आसाम गभर्नमेन्टआ जारि खालामगासिनो दं इमप्लिमेन्ट खालामगासिनो दं बेनि सोमोन्दैबो जेबो बुङाखसै दिनै बेबादिब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै बे दिपेन बर'खौ बर'नि लिडार होननानै जोङो साननांगौ ना हारसानि लिडार होननानै जों साननांगौ दिनै प्रमद बर' बिथांखौ बर'नि लिडार होननांगौ ना हारसानि लिडार होननांगौ दिनै बिथाङा बर'खौ ज्राब गारनानै गावनि भिजन मिजनाव 26 गुबुन गुबुन हारिखौ जौगाखांहोनायनि बाथ्रा आरो बिथांमोननिफ्राय बैफोर हारिनिफ्राय भट मोननानै गावखौ माने सीएमनि गादियाव लाखिनो कौशलै बिथाङा माने मिशन भिजन आरो गुबुन गुबुन हारिखौ समान बिकासनि समान मर्यादा मोननायनि बाथ्रा बुंबाय थादों मानि थाखाय गावनि व्यक्तिगत माने राजनीतिक केरियारखौ मजबुत खालामनो थाखायसो रायजोफोर बे बाथ्राया बेना जोंनि बर' हारिनि जोबोद हेंथा जोबोद खहा कारक रायजो राजा नोंथांमोनहा बुजिनानै नाय सिक्स शिड्यूलआ
मानि थाखाय होनाय जायामोन अटल बिहारी वाजपेयीजों आरो जोंहा एल.के. आडवाणी बिथांजों मानो सिक्स सिड्युलखौ बर'फोरनो होआ रायजोफोर नोंथांमोनहा मिथिगौ जेब्लानाखि मोनसे हाग्रानि जिब जुनार बिफां लाइफाङा जोबनानै थाङो अब्ला बै हाग्रानि जारिमिनारि जिब जुनारफोरखौ बिफां लाइफांखौ रैखा खालामनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट बिसोरो वाइल्ड लाइफ सेंक्सुरि खालामनानै बा टाइगार प्रजेक्ट बेबायदि प्रजेक्ट खुलिनानै बेखौ प्रटेक्टेड एरिया होनानै बै जिबफोरखौ बिफांफोरखौ रैखा होनायनि बेबस्थाखौ लायो थिग बेबादिनो एल.के. आडवाणी आरो जोंहा अटल बिहारी वाजपेयी बिथांमोनहा सिन्था खालामदों दिनै भारत स्वाधीन जानायनि आगोलनिफ्राय जोंनि बर' ट्राइबेलनि हानि अबस्था बिसोरनि जनसंख्या स्ट्राक्चार गाथ'नि आरो बेनिफ्राय दिनैनि जोंनि बर'फोरनि संख्या ट्राइबेलनि संख्या आरो ट्राइबेलनि हा हु बिसोरनि जेनाखि अबस्था गासिबो अनाथ ट्राइबेला बेदखल खालामजोब्बाय होमबा बे बर' जाथिया जोबस्रांजोबनोसै बिसोरखौ रैखा होनांगोन बिसोरनि हाखौ जा थांबाय दा आरो गोदानै जाहाथे गुबुन नन ट्राइबेल मानसिया फोजोबस्रांनो हाया बिनि थाखायसो बे सिक्स सिड्युलखौ होदोंमोन रायजोफोर दा बे सिक्स सिड्युला जोंनि ट्राइबेलनि हा हु सम्पति रैखानि साख्रि बाख्रिनि रैखाथि होनायनि थांनानै थानायनि राहा होनायनि बे मोनसे जोंनि रक्षा कवचमोन नाथाय बे रक्षा कवचखौ मोनखांनानै हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सासनाव जथेस्थ डेभेलपबो खालामदोंमोन रायजोफोर जों नुफेरै खोनाफेरै खामानि जादों नुफेरै खोनाफेरै लामा जादों दालां जादों नुफेरै खोनाफेरै माने बिल्डिंफोर जादों हस्पिटाल जादों इउनिभार्सिटि जादों कलेज जादों सोमोनांथाव धरनै जोङो डेभेलप जादोंमोन जोंनि बे डेभेलपखौ दिनै गुबुन हारिया सह्य हायाखै रायजोफोर बेखौ नोंथांमोनहा बुजिनांगोन बे दिपेन बर' प्रमद बर'मोन बादि माने बारा साननो हायै जाम्बा प्रकृतिनि मानसिखौ बिथांमोनहा आखायाव लानानै दिनै बिरोधि खोथा बुंनो बिराद साहस मोनबाय बे मानो साहस मोनखो बर'नि सिक्स सिड्युल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ थ्रेटेनिं होनाय दिनै VCDCखौ सिफायनाय बे खोथाफोरखौ बुंनो दिनै बे गुबुन हारिनि लिडारफ्रा मानो साहस मोनदों रायजोफोर साननानै नायनोसै बे साहस मोननायनि मेइन गुदियावनो खारना जाहैबाय दिपेन बर'नि उइकनेस दिपेन बर'नि दुरबल नेतृत्व रायजोफोर आरो प्रमद बर'नि राजनीतिक स्वार्थ लबिनि थाखाय गावनि स्वार्थनि थाखाय बिटिसिखौ फाननायनि जे पलिसि बा फाननानै अलरेडि बिथाङा जानाय बादि जाहैबाय दा सानैबो बे सानैया माने बुंनो थाङोब्ला जोंनि हारिनि जोबोद बिरोधि हेंथा होननानैनो दिनै बुंजायो आं दुलाराय बर' फरायसा बिथांमोनखौ आं खावलायगोन माने बाबुफोर फंबायफोर नोंसोरो लेखा रोंबाय नोंसोरो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावो नोंसोरबो दिनै दिपेन बर'मोननि आखल आखु बिसोरनि बेबहार पातिखौ एसे नोजोर होनानै नोंथांमोनहाबो साननायनि गोहो दङ आरो बुंनायनि मोन्थाय दङ नोंथांमोनहाबो दिपेन बर'खौ एसे बुंनांसिगौ दिनै दिपेन बर'आ मा रोखोमनि बिथांमोनहा एक्टिभिटिस खालामगासिनो दं दिनै एंटि ट्राइबेल एंटि बर' एंटि सिक्स सिड्युल बाथ्रा बुंब्लाबो दिपेन बर'आ फंसेबो खोथा बुङा मानो थाखाय रायजोफोर होमबा दिपेन बर'खौ जोंनो मानो नांगौ एबसुनि लिडार हिसाबै मानो नांगौ जोंनि हारिखौ गोग्गोम दाद आरो मान सन्मान रक्षा खालामनोसो जोंनो एबसु आरो एबसुनि प्रेसिडेन्ट बेखौ नांगौ नाथाय बे एबसुनि प्रेसिडेन्ट बादि दिनै दिपेन बर'आ बाहायाखै नाथाय बिथाङा गावनि बेक्ति स्वार्थनि थाखाय बेखौ माखासे राजनीति लिडारफोरजों सिं माने लोगो जाखोमानानै बिथांमोननिफ्राय माखासे इन्टारेस्ट लानानै बेक्ति स्वार्थखौ पुरन खालामनानै दिनै बिथांमोननि सिङाव थानानै दिनै सोलिदों दिनै दिपेन बर'नि आखुखौ नायोब्ला बेयो इउपिपिएलनि माने एजेन्ट बादि खामानि मावगासिनो दं दिनै बिजेपिनि बियो एजेन्ट बादि खामानि मावगासिनो दं जुदि बिजेपिनि एजेन्ट नङाबा दिनै दिलीप शइकियामोन बादिया एथ' सिक्स सिड्युल बिरोधि बेल्ट एन्ड ब्लक बिरोधि खोथा बुंबाय हिमन्त बिश्व शर्माया VCDC सिफायनायनि हुंखार होबाय दिनै गभर्नमेन्टनिफ्राय एथ' एंटि ट्राइबेल माखासे अर्डार जारि खालामबाय बेफोरबादिखौ दिनै मानो प्रटेक्शन होबोआखै बादा होबोआखै रायजोफोर दिनै दिपेन बर'आनो बुंनो थाङोब्ला बर' जातिखौ फोजोबनाय जानोसै प्रमद बर'आनो बर' जाति आरो BTC सिक्स सिड्युलखौ फोजोबनाय जानोसै दिनै बेफोरखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि केडारफोरा डिस्ट्रिक्ट लेभेलनि सेन्ट्रेल लेभेलनि दिपेन बर'नि बादै गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा मानो खर' सानो रोंदिया मानो खर' सानो रोंदिया दिनै ना नोंथांमोनहाबो बयबो दिपेननि खिथु उन स्वार्थबादि राजनीति गेलेनाय स्वार्थबादि गावनि बेक्ति स्वार्थखौ पुरन खालामनो बयबो गासिबो होसोजोब्बाय नामा अब्ला जोंनो मानो एबसु नांबावगौ जोंनो मानो एबसु नांबावगौ एबसुनि थांखिया मामोन एबसुनि थांखिया लिडार जानानै सिं गुबुन लिडारफोरजों थाखा गोनां लिडारफोरजों बा रुलिं पार्टिजों सिं लोगो जानानै
गावनि गांनाय उखैनाय उदैनि गांनायखौ सुफुंनायानो एबसुनि थांखिमोन नामा रायजोफोर साननानै नायनोसै दिनै बिथांमोननि आखलाथ' बेखौनो फोरमायगासिनो दं नंखायनो आं दिनै खावलायगोन दुलाराय रायजो राजाया जे दिपेन बर'आ जा बुङो बेजों थांजोबनो नांला दिनै बिथांनि दाय दसखौ बिजिरनानै नाय आंनि मथेब्ला बिथांमोनहा जा दासिम जा मावदों प्रमद बर'जों दिपेन बर'जों क्वाइट बर' बिरोधि ट्राइबेल बिरोधि बिटिसि बिरोधि सिक्स सिडिउल बिरोधि नंखायनो आं दिनै खावलायगोन दुलाराय रायजो राजाया जे दिपेन बर'आ जा बुङो बेजों थांजोबनो नांला दिनै बिथांनि दाय दसखौ बिजिरनानै नाय आंनि मथेब्ला बिथांमोनहा जा दासिम जा मावदों प्रमद बर'जों दिपेन बर'जों क्वाइट बर' बिरोधि ट्राइबेल बिरोधि बिटिसि बिरोधि सिक्स सिडिउल बिरोधि बेनिखायनो बेफोरबायदि लिडारखौ दिनै जों रिजेक्ट खालामनायनि दिन फैबाय रायजोफोर रिजेक्ट खालामनायनि दिन फैबाय सान माव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जे स्पिरिट दुलाराय बर' फरायसानि जे थांखि बेखौ मोगथाङाव लाबो दिनै नोंथांमोननि डेलिगेट सेसनफ्राव डिबेट जायोना जाया आंहा सन्देह जादों दिपेन बर'आ माबा डिक्टेटरशिप बादि कमान्ड होनानै एबसुखौ डमिनेट खालामनानै गावनि आखाइ मुथायाव दोनजोबनाय बादि जों नुयो दिनै बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै राइट टु एक्सप्रेस राइट टु स्पिच होननाय जिनिसखौ दिनै बाहायनो रोङाखै खोथा बुंनायनि दिनै जोंहा बर' सेंग्रा सिख्ला एबसुनि केडारफ्रा दिनै गोहो बोलो गैला बे गोहो बोलोखौ दिपेन बर' बिथाङा साप्रेस खालामनानै दोननाय बादि जों नुयो नाथाय आं बुङो बियो बर' सेंग्रा सिख्ला एबसुनि केडारफोरनि बे खामानि जानो नाङा नोंथांमोनहा बयहाबो राइट टु एक्सप्रेस दं नोंथांमोननि सायाव बर' रायजो राजाया जाथिया गेरेमसा जागोन जाथिया माने मान मर्यादा थागोन गुबुन हारिजों समान समान माने थांनानै थानो हागोन बेखौ आसा खालामदोंमोन किन्तु नोंथांमोनहा दिनै बर' हारिखौ जोबस्रांनाय लामायाव लाबोगासिनो दं सिक्स सिडिउलाव दिनै सम बिकास होननानै प्रमद बर'आ जे हाबाफारिफोर लादों 26टा जनगोष्ठीनो जेरैबायदि मिशन भिजनाव बिथांमोनहा माने एक्सप'ज खालामगासिनो दं प्रमद बर'खौ आं बुंगोन सिक्स सिडिउलनि हाखौ खुनु नन ट्राइबेल मानसिया मोना एल.के. आडबाणी आरो माबाया अटल बिहारी वाजपेयीया जोंनि हा हु हारिमु राव राजखान्थि रांखान्थिखौ रैखाथि होनो थाखायसो बे सिक्स सिडिउलखौ होदोंमोन दिनै नोंथांमोनाव सिक्स सिडिउलनि इम्परटेन्सखौ नोंसोरो एकदम गैया खालामबाय भेलुखौनो नोंसोर दोननो सानाखिसै गुबुन हारिनि एंटि बर' एंटि ट्राइबेलनि सेन्टिमेन्टनि लिडारजों नोंसोर गाइडेड जानानै सोलिगासिनो दं नोंथांमोनहा बे आखल आखुखौ गार माने जोङो बर' हारिया गोग्लैसोनानै थानाय गुबुन हारियाथ' मालाय जौगाखांजोबनाय दा बिथांमोनखौ सम अधिकार होनानै दिनै ट्राइबेलनि हा हुखौ खास हाफोरखौ हारसाफोरनो होदलाबायनाया बियो सिक्स सिडिउलनि बिरोधि आरो दिनै डिसिफोरखौ नोंथाङा डिसिफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ ओरैबायदि षड्यन्त्र खालामदों बेयो गासिबो जोंहा मानव गेदेरनि सिएमनि खामानिजों बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट खुलिनानै बिनि सेक्रेटारि बानायदों बड'लेण्ड वेलफेयारनि सेक्रेटारि होनानै बिसोरखौ डाइरेक्ट दा बिटिसिनि सेक्रेटारि बानायदों डिसिफ्रा बिटिसिनि सेक्रेटारि जानायनि खुनु सिक्स सिडिउलनि आयेननि रुलाव गैया रायजोफोर डिसिफ्रा आसाम स्टेटजों डाइरेक्ट कन्ट्रल दा बिथांमोनहा जुदि बेवहाय जुदि सेक्रेटारि जाफैयोबा बेयो कमप्लिट एडमिनिस्ट्रेसना दिसपुराव थांबाय नंखायनो दिनै बिटिसिनि एडमिनिस्ट्रेसना माने सिक्स सिडिउल नङै बायदि जाबोगासिनो दं मानोना सिक्स सिडिउलनि डेभेलपमेन्टेल खामानियाव डिसिफोरहा जेबो खामानि गैयामोन नाथाय बिथांमोनखौसो दिनै माने चेयारमेन अफ अल डेभेलपमेन्टेल कमिटि होननानै गासिबो स्किम सेलेक्शननि दायित्वखौ डिसिफोरनो होदों जायनाखि सिक्स सिडिउलनि बिराद बिरोधि एकदम हेंथा बेनो सिक्स सिडिउलखौ धंस खालामनाय जाखाबाय दा बेफोरबायदि अर्डार बेफोरबायदि आयेनखौ दिनै नुसेयावबो प्रमद बर'आ जेबो हेंथा होयैयाव दिनै दिपेन बर'आ जेबो हेंथा होयैयाव दिनै असमिया बरा असमिया जायफोर सिक्स सिडिउल बिरोधि बिथांमोनहा बुंनो गोहो मोनबाय दिनै बुंनो गोहो मोनबाय सिक्स सिडिउल थानो नांला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक थानो नांला आरो बर' सिक्स सिडिउलनिफ्राय बर' गामिखौ दानख'नांगौ बेफोरबायदि आवाजखौ दिनै एकदम रोखा रोखा जोंनि सिगाङाव जोंनि मोगथाङावनो जोंनि सिगाङावनो बुंगासिनो दङ अब्लाबो दिनै प्रमद बर' दिपेन बर'आ बेहाय जेबो बुंनांगौ बिस्रा गैया बादि होननानै बिसोर सिरि थानानै दं बियो बर' जातिनि बयनिफ्राय देरसिन खहा बयनिफ्राय अपमानसिन बाथ्रा आरो बर' हारिया जे थांनानै थानो हानायनि गोहो गैला बर' सेंग्रा सिख्ला इन्टेलेक्चुयेल गासिबो जेबो खामानियाव गैला बे जिनिसखौ खिन्थिगासिनो दं आरो बेफोर गासिबो दिपेन बर' बिथांनि नेतृत्वआव दिनै जागासिनो दं दिपेन बर' बिथांनि एबसुनि नेतृत्वआव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि दुरबल खामानि गैयै माने
फोरमान जागासिनो दं एक्सपोज जागासिनो दं नोंथांमोनहा लाजियो ना लाजिया आं खिन्थु बिराद दुखु मोनगासिनो दं लाजिगासिनो दं जे बर' मोनसे गिदिर जाथिमोन दावहारुमोन आरो बर'खौ बयबो बै समाव बिबाय मान होबायमोन दिनैनि दिनाव बर'खौ मोनसे जाथि होननानै हारसाफ्रा सानला जेबो सानला हारसाफ्रा जेबो नंला बे सोरनि दारै जाखो प्रमद बर' आरो दिपेन बर'नि दारै रायजोफोर दा बेखिनिखौ नोंथांमोनहा आं बुंनायखौ गोरोन्थिबा गोरोन्थि बुंदो गोरोन्थि नङाब्ला नोंथांमोनहा गनायदो आरो दुलाराय बर' फरायसानि केडार बिथांमोनहाबो गावखौनो मोनसे गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै राइट टु एक्सप्रेस राइट टु स्पिच होननाय जिनिसखौ बाहायदो जुक्ति तर्कजों नोंथांमोनहा खामानि मावलांदो अब्लासो जों माबा मोनसे आसा खालामनो हायो दिपेन बर'आ बियो बिजेपिनि एजेन्ट दिनै आरो बिथाङा दिनै नङाब्ला बिजेपिनि एजेन्ट नङाब्ला बै बाराव एमपि इलेक्सनाव माने दिलीप सयकियाखौ बिथाङा देरहाहोनो बर' हारिनि दिल्लीयाव खोथा बुंहैनो आसामाव खोथा बुंनो होननानै बर' भटखौ हेलिकप्टारजों थांनानै बिनानै देरहाहोदोंमोन बे दिलीप सयकिया दिनै मा होनखो बे दिलीप सयकियानि बाथ्राखौ नोंथांमोनाथ' खोनाखाबाय निश्चय अब्ला बेबादि मानसिखौसो बर' बिर'धि सिक्स सिडुल बिर'धि खोथा बुंनो दिपेन बर'आ बेखौ एमपि हिसाबै देरहाहोदों अब्ला बेनिफ्राय डाइरेक्ट प्रुफ जाबाय दिपेन बर' इज एंटि बर' माने लिडार दा बेफोर मोनसे खोथा एक्सप'ज जागासिनो दं रायजोफोर नोंथांमोनहाबो बयबो साननानै नाय दा बेबादि जोङो बर' हारिया थांबाय थानांगौबा बर'आ जे सानसे समाव जोबस्रांहैसिगोन बहा गेरेमसा जानो रानज्रिं खुज्रिं दंफां गोरान अबस्थायाव बर' हारिया फैगासिनो दिनै नंखायनो आङो आरोबाव खेबसे रायजो राजाखौ खावलायबावनो जे फैगौ इलेक्सनाव माने नोंथांमोनहा मोजाङै सिन्था खालामनानै भट हो दिनै दिपेन बर'आ हाग्रामा महिलारि बिपिएफ इउपिपिएफखौ खौसे खालामनो नाजानाय माने माने ब्रेथा नाजानाय फैमाल नाजानायखौ जों नुदों बिथांमोनहा खौसेखौ लुबैयोमोनब्ला बै 2020आव हाग्रामाया जे मोनसे लाइजाम हरदोंमोन जे इउपिपिएलजों बिपिएफजों लोगो जानानै गभर्नमेन्ट दानोसै खौसे जाजासिगोन होननायखौ फिननाय होआलासिनो सिरि 5 बोसोर थानानै दिनै 5 बोसोर जोबनानैसो बिथांमोनहा खौसेखौ लाबोनो नागिरनाया बेसेबां मिनिंफुल रायजोफोर दा दिनै बिथाङा नुबाय जे इउपिपिएलआ फैगौ इलेक्सनाव पुरा जेनसिगोन इउपिपिएलआ जे इलेक्सननि उनाव आरो थानाय नंला हाग्रामा महिलारिया सरकार दानो थांगासिनो दं बेखौ हिंसानानै माने प्रमद बर'खौ बोखांफिननो दैयाव गोदोनायखौ बोखांफिननो दिनै हाग्रामा महिलारिनि बेनो मदद नांगौ दिपेन बर'नो दा दिपेन बर'आ बे रलखौ मानो लाखो बिकज हि इज दा डाइरेक्ट एजेन्ट अफ इउपिपिएल एन्ड बिजेपि दिनै बिथाङा फारखा नांदों खौसे खालामनो बै समाव फारखा नाङाखैमोन दिनै बे दिपेन बर'नि बे अंकखौ बे एनालाइसिसखौ बुजियै सोर दं रायजोफोर सोर बुजियै दं खौसे जानायखौ बर'आ लुबैयो बे नंगौ खिन्थु दिपेन बर'मोन बादि फकखौ लानानै माने खौसेनि बे बेबस्थाखौ दिनैसो इउपिपिएल थैथारनोसैयावसो बे लाबोनाया बे दिपेन बर'नि माने इउपिपिएलनि प्रति बेनि अननाय माने मदद बे जिनिसा दिनै बेरखांदों आं होनो बे खौसेनि प्रसेसा मालाबाबो जाफुङा दिपेन बर'आ जनानै था नोङो बर' हारिनि मालाबाबो मोजां सानग्रा बेक्ति नङा होननानैसो आं नों बुंगोन बर' सेंग्रा सिख्लाफोरनि स्पिरिटखौ केपासिटिखौ पटेन्सियेलिटिखौ नोंथाङा धंस खालामबाय दा आं सानो बे जिनिसा जोंनि बर'नि थाखाय बिराद अशुभ लकन बर' हारि जोबस्रांनायनि लकन रायजो राजा बे खोथाखौ सिन्था खालामनानै जाहाथे फैगौ इलेक्सनाव मोजाङै मोजां सिन्था खालामनानै भट होयो आं बेखौबो खावलायबाय गोजोन्थों